So dear students, today I'm going to teach you a new poem, and the title of this poem is A Slumber Did My Spirit Seal, and it is one of the poems that is prescribed in your textbook, Beehive. And this poem was written by William Wordsworth. For your better understanding, I shall try to explain this poem in Bodo language. आंगोनि फरायसाफोर दिनै आं नोंसोरखौ मोनसे गोदान खन्थाइ फोरोंनो सानदों। दा बे खन्थाइया नोंसोरनि टेक्सटबुक बिहाइभआव दङ। दा बे खन्थाइनि मुङानो जाहैदों A Slumber Did My Spirit Seal आरो बे खन्थाइखौ लिरदोंमोन विलियम वर्ड्सवर्थआ। दा बे खन्थाइखौ जागायनायनि सिगां आं नोंसोरनो माखासे खोथा खिन्थानानै होनो सानदों, जाय खोथाखौ नोंसोर खोनायोब्ला बे खन्थाइखौ बुजिनायाव एसे क्लियारसिन जागोन। दा बे खोथायानो जाहैदों मा 1798 मायथाइनिफ्राय 1801 मायथाइनि गेजेराव विलियम वर्ड्सवर्थआ दोंबा मुंदांखा खन्थाइफोर लिरदोंमोन। दा बे दोंबा मुंदांखा खन्थाइखौ दिनै जोङो दा लुसी पोएम्स होननानै मिथिनो मोननाय जायो। दा बे लुसी पोएम्सआव खन्थाइगिरि विलियम वर्ड्सवर्थआ लुसी मुंनि सासे हिनजावनि थैनायनि बागै लिरदों। दा बे लुसी मुंनि हिनजावा थारैनो सोरमोन बिनि सिनायथिखौ जोङो खन्थाइनि गेजेरजों मोननो थाङा। खन्थाइखौ फरायोब्ला जोङो हमनोनो हानाय नङा दि लुसीया थारैनो सोरमोन। लुसीया बिनि बिमा ना बिनि मोजां मोननाय ना बिनि बिब' बिनानाव बिमानै जों बेखौ खन्थाइनि जेरावबो मोननो हानाय नङा। नाथाय जोङो बेखौल' मिथिगोन दि लुसी मुंनि बे हिनजावखौ विलियम वर्ड्सवर्थआ जोबोद अनोमोन आरो मोजां मोनोमोन। दा नोंसिनि फरायाव थानाय बे A Slumber Did My Spirit Seal आबो दा लुसी पोएम्सनिनो मोनसे बाहागो। नोंसिनि बे A Slumber Did My Spirit Seal खन्थाइया जोबोद मोनसे गुसुं खन्थाइ। It is a very short poem of only 2 stanzas and it contains only 8 lines. नोंसिनि फरायाव थानाय बे A Slumber Did My Spirit Seal खन्थाइया जोबोद गुसुं मोनसे खन्थाइ। दा बेवहाय मोननैल' स्टेन्जा दङ आरो बे मोननै स्टेन्जायाव गासै 9 सारि दङ। दा नोंसिनि बे खन्थाइयाव किन्तु लुसी नैबे लुसी मुंनि हिनजावखौ रायखांनाय नोंसोरो खन्थाइयाव जेरावबो नुनो मोननाय नङा। थेवब्लाबो जोङो बुजिनानै लानांगोन बे खन्थाइयाव जायनि थैनायनि सोमोन्दै खन्थाइगिरिया रायलायदों बैनो जाहैदों लुसी। So before beginning the poem, let me tell you the meaning of some of the difficult words that we find in the title itself. The first word that you need to know is slumber. दा गिबियाव नोंसोरो माखासे गोरा सोदोबनि ओंथिफोरखौ मिथिनानै ला। दा फार्स्ट वर्डआ जाहैदों slumber. Slumber means to sleep. स्लाम्बारनि ओंथिया जाहैदों उन्दुनाय आरो बाहाय मोनसे सोदोब दङ बेनो जाहैदों स्पिरिट। स्पिरिटखौ जोङो इंलिशआव सोल होननानै बुङो, जायखौ जों बर'आव बुङो जिउमा। दा बिनि उनावहाय दङ सिल। सिलनि ओंथिया जाहैदों बबेबा मोनसे मुवा एबा बुस्थुखौ जोङो गोबारै बोनथेनाय एबा बन्द खालामनानै दोननाय। स' फरायसाफोर फैदो बिब्दिब्ला जों खन्थाइनि गिबि स्टेन्जाखौ बुजिनानै नायदिनि। दा खन्थाइनि गिबि स्टेन्जायाव होनाय दङ A slumber did my spirit seal, I had no human fears. She seemed a thing that could not feel the touch of earthly years. दा बे स्टेन्जायाव खन्थाइगिरिया बुंनो सानदों दि लुसी थैनायनि सिगां बिनि स्पिरिट सोल एबा जिउमाया उन्दुनायजों फांथे जानानै दंमोन एबा बोनथे जानानै दंमोन। दा लुसीया जेब्ला थांनानै दंमोन अब्ला खन्थाइगिरिया मोनसे सिमां नुनाय बायदि अबस्थायाव दंमोन। He was in a dream-like state, devoid of any common human fears like death. तारमाने बियो लुसीखौ लानानै ओरैबायदि सानदोंमोन दि लुसीहा जेन' जिउआव जेबोआनो जानाय नङा ना, बियो बेमार आजाराव गोग्लैनाय नङा, समनि खारथायनि गोहोमा बिनि सायाव गोग्लैनाय नङा एबा सानसे समाव बियो थैनाय नङा। But when she dies, he is completely shattered. And he could not bear the sorrow of losing her forever. नाथाय जेब्ला लुसीया थैनानै थाङो अब्ला बियो गावखौनो कमप्लिटली बायग्लिनाय बायदि मोनो आरो बियो लुसीनि थैनायनि दुखुखौ एबा दाहाखौ बियो सहायनो हाया मोनो। फैदो फरायसाफोर बिदिब्ला जों खन्थाइनि सेकेन्ड स्टेन्जाखौ फरायनानै एबा बुजिनानै नायदिनि। दा खन्थाइनि सेकेन्ड स्टेन्जायाव होनाय दङ No motion has she now, no force. She neither hears nor sees,
roll round in Earth's diurnal course with rocks and stones and trees. दा खन्थाइनि सेकेन्ड स्टेन्जायाव जों मिथिनो मोनदों लुसिया थैनानै थांबाय। लुसिया जिहेतु थैनानै थांबाय दा बेनि थाखायनो बेनाव मा गैला होननानै बुंदों मोशन आरो फोर्स होननानै फोर्स गैला होननानै बुंदों। सासे थैनानै थांनायावलाय बोरैथो मोशन एबा फोर्स थानो नारथाय आरो खारथाया बोरै थानो नङा होमबा? She can neither hears nor sees दा बियो नायनोबो हाला आरो खोनानोबो हाला। थैनानै थाङोब्ला सासे मानसिया खोनासंनोबो हाया आरो नायनोबो हाया जायो। दा थिग बेबायदिनो लुसियाबो जानानै थांदों। दा जोङो मानसि सुबुं माहारिनाव मोनसे नियम दङ जेब्ला सासे मानसिया थैनानै थाङो अब्ला जोङो बेखौ जोंनि सुबुं माहारिनि नियम बायदियै बेखौ हयथ'बा फबगोन हयथ'बा बेखौ सावनानै गारहैगोन। दा लुसिनि बेलायावबो थिग बेबायदिनो जानो हागौ एबा जाथारदों जानो हागौ। So after the funeral ceremony of Lucy is completed, the poet feels that Lucy is rolled round in Earth's diurnal course. She has now become an integral part of nature. दा लुसिया थैनानै थांनायनि उनाव खन्थाइगिरिया सानदों दि दा लुसिया मिथिंगानि मोनसे एंगार हायै बाहागो जानानै थाहैबाय जानो हागौ। जेरै बुहुमनि खारथाइजों लोगोसे बुहुमाव थानाय बिफां लाइफां अन्थाइ हाजो हाला दैमा दैसा गासैबो गिदिंफाबाय थायो। थिग खन्थाइगिरिया लुसिखौबो बेबायदिनो मिथिंगानि माबा मोनसे बाहागो जानानै बुहुमनि खारथाइजों लोगोसे खारफाबाय थादों जानो हागौ होननानै सानदों। दा अनजालि फरायसाफोर आसा खालामो नोंसोरो नोंसिनि फरायाव थानाय बे स्लाम्बार डिड माय स्पिरिट सिल खन्थाइखौ एसेब्लाबो बुजिनो हादों। दा विलियाम वर्ड्सवर्थआ सासे रमान्टिक पएट हिसाबै बियो एखनब्ला बेबायदिनो माखासे एबस्ट्राक्ट आइडियासफोरखौ लानानै खन्थाइखौ लिरदों। दा नोंसोरो नोंसिनि फरायाव थानाय बे खन्थाइखौ खेबसे मोजाङै फरायनानै नायफिनबाव आरो आं जाखिनि बुजायलांदों बेखौ एसे रेफार खालामनानै नाय अब्लानो नोंसोरो खन्थाइखौ क्लियारलि बुजिसिननो हागोन। दा दिनैनि क्लासाव बेखिनियानो। नेक्स्ट क्लासाव आं नोंसिनि थाखाय मोनसे गोदान फरा लानानै फैबावगोन।